हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय जाय नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै थ' नोंथांमोना लगइन खालामदो दा लगइन खालामनाय लोगो लोगो पिआरसि नांला स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन पिआरसि नांगौना नांला आरो लोगोसे पिआरसिनि अपसना गोमाबाय गायब जाबाय नोंथांमोना बेयाव नायदो थ' नोंथांमोना नुनाय नंला पिआरसि अपसन गैला गायब जाबाय थ' नोंथांमोना इजि एप्लाइ खालामनो हासिगोन ना पिआरसि नांगौ ना डमिसाइल नांगौ ना भटार कार्ड नांगौ जेबो अपसन गैला दा बेखायनो नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन अब्ला बेबायदि मोनगोन नालाय थ' बेखायनो नोंथांमोना जेराव एप्लाइ खालामाखै बेयाव एप्लाइ थुनांगोन दानिया जों मोनसे एप्लाइ खालामसै जायखिजाया मोनसे 4 नाम्बाराव जों एप्लाइ खालामसै बे काम अन द पोस्टआव जोङो एसआइआव जों एप्लाइ खालामसै बेखायनो आं एप्लाइआव थुना होबाय दा एप्लाइआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना स्पर्ट्सनि दङबा येस गैयाबा न' स' नोंथांमोना बेयाव न' होनानै थ' नोंथांमोना सेभ एन्ड प्रसिडआव थांनो हायो आरो दा जों गरखा नंखाया जों बेखौ न' होनानै जोंहा सेभ एन्ड प्रसिडआव थुना होबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव बिदि मोनगोन बेनो जाबाय एसआइ काम अन द बेटेलियन बेयाव नोंथांमोना टिक मार्क होनानै सेभ एन्ड प्रसिडआव थुबावदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया प्रेफारेन्स पस्टआ फैबाय स' नोंथांमोना बेयावबो होनानै एसआइआव होनानै सेभ एन्ड प्रसिडआव थुना बावदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्टआव फैबाय दा जोंहा नेक्स्टआव मोनबाय दानिया डकुमेन्ट्सआव नोंथांमोना नायदो कास्ट सार्टिफिकेट एबा एसटि सार्टिफिकेट बेयाव नोंथांमोना होनांगौ अपसन मोनबाय मोनसे थ' बेनिफ्राय नेक्स्टआव नायदो जोंहा एज प्रुफ ओंखारबाय एडमिट कार्ड मेट्रिकनि बेनिफ्राय दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेखौ नांथारगौ हले बे गैयाबा एप्लाइ जाया स' दानिया फट' आरो सिगनेचार गैला बेनिफ्राय पिआरसिआ गैला अपसनानो दा लोगोफोर पिआरसि अपसन गैला नोंथांमोना बेयाव नुखादों जास्ट नोंथांमोना फट' सिगनेचार एमप्लयमेन्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगौ अब्लासो एप्लाइ जागोन नाथाय दायो जों नुनो मोनबाय पिआरसि एबा डमिसाइल अपसन गैला गोमाबाय एबा बोखारबाय अब्ला नोंथांमोना पिआरसिबो नांला डमिसाइल नांला भटार कार्ड नांला बे अपसना गैखाला जायखिजाया नोंथांमोना दानिया सिगांनि बायदि एप्लाइ खालामनो हासिगोन दानिया जोंहा सेभ एन्ड प्रसिडआव होनाय लोगो लोगो डाइरेक्ट क्वालिफिकेसन फैसिगोन दा क्वालिफिकेसनाव ओरैबायदि दाखालि प्रब्लेम जादोंमोन एडिसनेल क्वालिफिकेसन एसएलपिआरबिआ मा खालामगासिनो मिथिया दायो नांला थ' नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोना सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइखौ फाइनाल साबमिट खालामनो हासिगोन दा जोबोर इजि प्रसेस जाबाय नोंथांमोननि थाखाय पिआरसि अपसन गैला बोखारना होनाय जाबाय थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नाथाय जायफ्रा सिगाङाव खालामदोंमोन जेबो नङा पिआरसि होनानै बे जेबो जाया नाथाय दानि गोदान एप्लाइआव पिआरसि अपसन गैखाला नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन अब्ला मोननाय जागोन दा लोगोफोर नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबा कनफार्म खालामदो बेनिफ्राय फाइनाल साबमिट जासिगोन दा बेखायनो आं नोंथांमोना लाइभ फाइनाल साबमिट खालामना दिन्थिनोसै मोनसे बेयाव नोंथांमोना येस होनाय लोगो लोगोनो फाइनाल साबमिट जाबाय बियो थ' बेनिफ्राय नोंथांमोना लगइन खालामनानै थांफिनदो नोंनि प्रफाइलाव दा नोंनि प्रफाइलाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ मोनसे अपसन ओंखारसिगोन माने नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड खालामनो हानायनि अपसनखौ बेयाव नाम्बार 4आव नुनो मोनबाय दा लोगोफोर बे जाबाय फाइनाल साबमिट जाबाय थ' नोंथांमोना एडिट खालामबो हाला जेब्ला फाइनाल साबमिट जागोन एडिट खालामनो हाया नाथाय नोंथांमोना गोसोआवला थ' नोंथांमोननि फट'आ बेकग्राउन्डआवहाय गुफुर जानांगौ एबा बेनि लाइट जानांगौ नोंथांमोना एकदम रेड एबा नोंथांमोना गोथां होयोब्ला रिजेक्ट जानायनि चान्स थागोन मानोना गाइडलाइन्सआव होदों नालाय थ' बेखायनो लोगोफोर दायो पिआरसि अपसन गैला नोंथांमोना मोजाङै मोजां एप्लाइखौ खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना रोङोब्ला मबाइलजोंबो एप्लाइखौ खालामनो हायो दायो नोंथांमोना नुखादों मबाइलजों एप्लाइ खालामनाय बेनिफ्राय लोगोफोर एडमिट फैयो जेबो नङा थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव